आं दिनै बिटिआरनि चिफ मानाव गेदेर प्रमद बर' आदा बिथांनि जि 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै जे बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों बिनि सायावसो आं दिनै माखासे फोरमायनो सानदों। गिबियाव आं नोंथांमोना बेखौ खोनासंना लाग्रो। गासै डेलिमिटेशना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 शिड्युल दङ ओंखायनो जास्लाबाखिसै। जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बे एमेन्डमेन्टआ जागोन, नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समस्ति जानांगोन, बे जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन बिनि उनाव जोंनि समस्तिया अट'मेटिकलि 60 जागोन। जाबाय, नोंथांमोनहा बेखौ खोनासंनो मोनबाय। नै बियो 125 एमेन्डमेन्ट बिल, बियो रायजो सभायाव सौहैनाय बियो बिल रायजो सभायाव नांथानानै दङ। बे जाहैबाय 125 एमेन्डमेन्ट बिल आरो बे बिलाव 10टा 6 शिड्युलनि जाहा नर्थ इस्टआव 10टा 6 शिड्युल दं। आसामाव 3, मेघालयआव 3, मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव मोनसे। बे 10टा 6 शिड्युलखौ लानानै बे 125 एमेन्डमेन्ट बिल। दा आं फोरमायनो नागिरनाया बेसो जे मानाव गेदेर बिटिआरनि चिफ प्रमद बर' आदा बिथाङा बुंदों साननैसो सिगां मिडियायाव आं बाइक होनाय नुदों जे 125 एमेन्डमेन्टआ जानायनि उनाव बिटिसिआव अट'मेटिकलि 60टा समस्ति जागोन होननानै बिथाङा फोरमायदों। दा बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव हसाके प्रमद बर' आदा बुंनाय बादि 125 एमेन्डमेन्ट बिला पास जानायनि उनाव बिटिसिआव 60टा समस्ति जागोन नामा? दा ओंखायनो आं बे बिलखौ फरायजोब्बाय। बे बिलाव नोंथांमोनाबो फराय, जाहाथे सोरबा मिसा खोथा बुङोब्लानो, सोरबा दैदेनगिरिया मिसा खोथा बुङोब्लानो बेखौ हसा साननो नाङा। फरायग्रो, एभेलेबल दङ, मा होनो, नोंथांमोनहा बेखौ फरायना लानो हागोन। नैबे गासै बिला बियो गासै 75 पेजनि बे बिल। बाव 10टा 6 शिड्युल, आसामाव 3, बिटिसि, कार्बि आंलं, डिमा हासाव, मेघालयआव 3, खासि, जयन्तिया आरो अट'नमास, ओमफ्राय मिज'रामाव 3 आरो त्रिपुरायाव 3। बिनि डिटेल्स लिरजोबनाय दं। दा आं फोरमायनो नागिरनाया प्रमद बर' आदा बिटिआरनि चिफ, बिथाङा बिटिसिनि रायजो राजाखौ मिसा खोथा बुंदों जे 125 एमेन्डमेन्टआ पास जानाय लोगो लोगो 60टा समस्ति जागोन होननानै। आं दिनै बे खोथाखौ बुङा जे बाव मा लिरनाय दं। आं बिनिल' फिन होनो नागिरदों जे प्रमद बर' आदाया 125 एमेन्डमेन्ट बिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव जे मिसा खोथा बुंदों 60टा समस्ति जागोन होननानै, बिनि सायावल' आं फोरमायगोन। 125 एमेन्डमेन्ट बिलाव मा दङ, कार्बि आंलंनि थाखाय मा दं, डिमा हासावनि थाखाय मा दं, बिटिसिनि थाखाय मा दं, आं बेखौ बुङा। नाथाय प्रमद बर' आदा बुंनायनिखौल' आङो मा होनो सानदों। नोंथांमोना बेखौ नायग्रो। नैबे जाहैबाय रिपर्ट 223, बे जाहैबाय पार्लियामेन्ट अफ इन्डिया रायजो सभायाव, नङा होमबा? नै 125 एमेन्डमेन्ट बिल 2019 बे बिल, बेखौ साफ्रोमबो बिटिसिनि लेखा गोरों सानसुमै मेलेमजिबि नोंथांमोनहा बेखौ नायनानै लानाया मोजां। आरो बाव समस्तिनि सोमोन्दैयै 10टा 6 शिड्युलाव मा लिरदों बेखौबो बाव नोंथांमोनहा फरायनो नांगोन। बाव रोखा लिरखानाय दंखायो। आङो गुबुनाव मा दङ आं बेखौ होननो साना, नाथाय नै बेखौ नाय नोंथांमोनहा। नैबाव अबे समस्तियाव अबे 6 शिड्युलाव कार्बि आंलंआव खैजन जागोन, डिमा हासावआव खैजन जागोन, माखासे 6 शिड्युलफ्राव खैजन जागोन, बेखौ बाव लिरजोबनाय दङ। आं बेखौ जास्ट फरायना होनो सानदों। बे जाहैबाय 3.2.23 पेराग्राफआव 2 of the 6th schedule to the constitutions provide for not less than 30 members for each of the autonomous district council with 4 members to be nominated by governor of concerned state. State-खौ लानानै concern होदों। There are 10 ADC, 3 in Assam, 3 in Meghalaya, 3 in Mizoram and 1 in Tripura. 10टा 6 शिड्युल दं नर्थ इस्टआव, नङा होमबा? दा नाथाय बाव मा लिरदों? In the present amendment bill, membership of 9 council has been changed. 9टा काउन्सिलखौ सोलायगोन होनदों। 9टा काउन्सिलखौ बिटिसिखौ नाथाय 9टा काउन्सिलनि माखासे समस्तिखौ रिडिलिमिटेसन खालामगोन, बिसोरनि मेम्बारशिपखौ बारायनाय जागोन।
मानोना कार्बि आंलंआबो 30टानि गाहायाव दङ डिमा हासावआबो 30टानि गाहायाव दङ मेघालयनि मोनथाम 6 सिडुलाबो 30 जननि गाहायाव दङ मिजोरामनि मोनथाम 6 सिडुलाबो 30 जननि गाहायाव दं त्रिपुरा बिदिनो खालि बिटिसि आवल' 40टा इलेक्टेड 6टा नमिनेटेड जायो आरो बाव लिरबावदों बेखौ नै मोजां नाय मेम्बारशिप अफ बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल हेज already been changed previously माने बिटिसि नि मेम्बारशिपखौ अलरेडि चेन्ज खालामखानाय जाबाय बिटिसि ना अलरेडि 12 मालायनि 6 सिडुलनिफ्राय होननानै बाव रोखा फोरमायखानाय दङ दिनै अब्ला मानाव गेदेर प्रमद बर' खोथा बुंनाया सैथो ना बे 125 एमेन्डमेन्ट बिलाव थानाय जे अबे 6 सिडुलनि अबे बेसेबां मेम्बारशिप जानांगौ नैबे बिलाव थानाया सैथो हय जुदि प्रमद बर' बुंनाया सैथोब्ला नैबे पार्लियामेन्टनि बिला रायजो सभायाव सौहैनाय गासै 75 पेज नाम्बारनि बे बिला मिसा जागोन आरो बे बिला जुदि हसाब्ला प्रमद बर' बुंनाय खोथाया मिसा मानोना बे बिलाव लिरनाय दङ जे बिटिसि नि मेम्बारशिपखौ अलरेडि सोलायखानाय जाबाय बिटिसि ना अलरेडि 40टा इलेक्टेड आरो नमिनेटेडआ 6टाखा ओंखायनो दा 9टा माखासे थाबावनाय 6 सिडुलनिखौसो चेन्ज खालामनाय जागोन बारायनाय जागोन होननानै बाव लिरनाय दं दा ओंखायनो रायजो राजाया सान प्रमद बर'आ मिसा ना नैबे बिला मिसा जुदि बिला हसाब्ला प्रमद बर'आ मिसा खोथा बुंदों ओंखायनो दिनै रायजो राजाफोरा बा लेखा गोरों बिटिसिनि लाइमोनफ्रा जाहाथे प्रमद बर' आदा बुंनाया जे सैथो बे नङा मानोना बिथाङा रायजो राजाखौ गावनि पलिटिकेल स्वार्थनि थाखाय दिनै मिसा खोथा बुंगासिनो दङ आं बे खोथाखौनो दिनै बिलखौ लाबोनानै नोंथांमोननि गेजेराव फोरमायना होनाय जाबाय गोजोन्थों थेंक इउ